जेफोर भारत हानो इंग्रेज रक शासन खालाय दंगो एबा रुल खालाय दंगो आफुर फानो त्रिपुरा के कायसा यगजाक स्वाधीन देश दंमानिसे आउ बायासं तिनिसे जों त्रिपुरानो भारत हाक्टनि कायसा हास्ते हनि सिनु फियाबा त्रिपुरा आगि भारतनि कुनो पार्ट तसे दंमानिया 1949 बिसिनि 15 अक्टोबर सालमारिओ से त्रिपुरा भारत बै करंगि थांगो आबुनिसे सेकां हंके यगजाक इंडिपेंडेंट देश दंमानिसे राजमालानो रोगसावै थांके त्रिपुरानि सागबाय थांनि साइ साइ बिसिनि लाइबुमा दंगो त्रिपुरानि सागबाय थांनि हाबुग्रा दंगो त्रिपुरानि सागबाय थांनि कारेन्सि एबा रां पैसाबो दंमानि त्रिपुराओ बेबागै सारा चार्चिब्रै एबा 184 हाबुग्रा रुल खालायलांखा त्रिपुरानि आसो कलक लाइबुमा दंतै तै इंग्रेज रकनि आमलसे त्रिपुरा भारत बै करंजागे हंके इंग्रेज रक थांमनि जागलबा तांनि भारत हाबै करंनानि नांखा तै बाहायके बा करंमानि कलायखा तै करंयावै दंखे तिनिनि सालो त्रिपुरानि तंदाल बाहायं खामु फायदि तिनि भिडिअ बुजिलायानो नाइनटीन 47 बिसिनि 15 अगस्त सालमारिओ भारत हा इंडिपेंडेंट एबा स्वाधीन अंगो तै आबुनि लगे लगेनो भारत हा खागनिके खागजागैबो थांगो इंडिया तै पाकिस्तान बो कायसा देश फानो जागानो नाय हिनके खागनै एंमानि कलायो ईस्ट पाकिस्तान तै वेस्ट पाकिस्तान तै ईस्ट पाकिस्तान नो तिनि जों बांग्लादेश हनै सिनिवो आजरावो त्रिपुरानि हाबुबाग्रा अंखा महाराजा बीर विक्रम किशोर मानिक्य तै बोनो इंग्रेज रकबो बेलाय बरम रुइनुगो तै त्रिपुरा हानो गुबुन हारगै बाक्सा बसकाङो आगौ रुइतलांनान बगै पदरे पद सामुं बोतां जाबै सामुं ताङै तंमानि जरा फियाबा भारत हा इंडिपेंडेंट अंगनानि ताल किसा सकां 1947 बिसिनि 17 मे सालमारिओ बनि लांमा आतम साके चौवै थांगो तै आबुनि लगे लगेनो त्रिपुरानि लाइबुमाओ मोनागमा गेराब सावै फायो आ जरावो बिनि साजला किरीट विक्रम किशोर मानिक्यनो बुबाग्रा स्नामफानो बो बेलाय चिराय एंमाबाय हा नायकलनानि बारजा महारानी कांचन प्रभा देवी मा याचागो महारानी थानी आफुरु लामा तंथाम तंमानि तंसा हंके भारत हाबाय करंनानि तै तंसा हंके पाकिस्तान बै करंनानि तै तंसा हंके केबो बै करंयावै स्वाधीन एबा इंडिपेंडेंट खे तंनानि महारानी कांचन प्रभा देवी भारत हाक्टरनि अजामारकबाय गोबांमा कगलाम सालायमानि यागुलो पाइथागो 1947 बिसिनि 9 सेप्टेम्बर सालमारिओ कायसा एग्रीमेंट साइन खालायो आबोनो इंस्ट्रूमेंट ऑफ एक्सेशन हंजागो आबोनि बिसिनि यागुलो 1949 बिसिनि 15 अक्टोबर सालमारिओ हंके मार्जर एग्रीमेंट साइन खालायो तै त्रिपुरा भारत हाक्टरनि ओंसुगै थांगो पुइलाओ त्रिपुरानो सी कैटेगरीनि स्टेट एबा हास्टे स्नामजागो आबोनि यागुलो 1956 बिसिनि 1 सेप्टेम्बर सालमारिओ हंके त्रिपुरानो यूनियन टेरिटरी स्नामजागो आबोनि यागुलो 1972 बिसिनि 21 जानुवारिओ हंके त्रिपुरानो फुल स्टेटहुड रजागो तुमुनो त्रिपुरा भारत बै करंयावै पाकिस्तान बै करंखे तिनि त्रिपुरा बांग्लादेश नि पार्ट सिंखामु तै केबो बै करंयावै इंडिपेंडेंट एबा स्वाधीन के तंखे गोबांबा फानगोनां देश एबा हाक्टराव त्रिपुरानो सेगलायखामु तै त्रिपुरा बरनि चबा खलासे ओंगै थांखामु हाइके चिनि तंनानि बेलायखिनो जोंजाल कतर ओंखामु आबुन बगै त्रिपुरा भारत बै करंमानि नायनायखे काहाम नंमा कलायखा भिडियो नो नांगमानि इंजाखे लाइक खालायदि ताइनि बायाब चालाय संबायबो शेयर खालायदि ताइ तुमुंनो महाय भिडियो रक तेबो नायनो मुचुंखे चैनल नो सब्सक्राइब खालायदि भिडियो नो पाइथाक जरा नायमान बगै बेलाय बेलायखेनो हामबाय।